जों फाइजाक दिनै 11 महारानी भोट लेमरा एडीसी नि आसक खानि बिसिङाव खबजानाय दिनै अरा रंगी जिल्लानि फरेस्ट अफिस हलदिया बिसिनि बिसिङाव खबजानाय गोबांमा ताकु कुसं 13 परिबारनि 41 बुटार साल गोबांमा रमैनो बुबाग्रानि लगे थाइसिनाय बुबाग्रानि क खानासिनाय बुबाग्रानि यकमानि मारिबाय जों बाहायनो बर याकं याफंगा फाइसिनाय तिब्रामा थाव गदालि समुदांनाय जतबाय थानसाव फाइनाय नै जोंनो क प्रहरमानि जों ओ नबर वाते यंलाइखा फ्लादं लाइखा प्रोग्राम खाइमानलिया तिनी हिगे तिनी 6 तारिख আগস্ট सेप्टेम्बर 6 तारिख सेप्टेम्बर और रंगीन जिल्लानि फरेस्ट हल जों बरफन नरनुखना 13 परिबारनि 41 बुटारनो जों बुबाग्रानि क बरफ खानाका हामगानि तंगो चिनि तिब्रा सरक बालनो जों थिगे थांलायनाय थामसानो तंलायनाय नि चिनि तिब्रा म थानि आन्द्रसनि ते बुबाग्रानि बानारम फाइमाबाय जों बरफनो चिनर ताकु महेन्द्र ब्लक नि प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट चिनि ताकु अशोक चिनि सपन देवर्मा वाईटीएफ नि प्रेसिडेंट तै चिनि दा सन्धि दङ और चिनि बुदुराय दङ चेयरमैन चिनि तै जनि राम संघ दङ जतन चिनिको लिडर दंबायो जतन बरनो लामसका बर तिनिनि चिमी सुखे दुखे कष्ट जतन जोंबाय दंनाय जों बरनो नायकललाय बरबो बुबाग्रानो न बयतो चावै मा दंनाय ओ कमनो जतन हामबाय खुलुमबाय।